थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय। दुलाराय गोदोनिफ्रायनो जोंनि बर' बर' आर्टिस्ट एस'सियेसननि गान लिरगिरि चिरां जिल्ला बर' आर्टिस्ट एस'सियेसननि बानजायनायाव बे मेथाइखौ बिथाङानो दिनै जोंनि बे सानथिफोराव जाना थांनाय बा सोलिबाय थानाय हारिमुखौ जौगानायाव बिहोमा होबोदों। आर्टिस्ट आरो बे एस'सियेसननि बिथिंखौ जा लानानै बान्था जोङो राननाय हाबाफारि दिनै आरो बेवहाय मोनसे गेवलां जथुमा, बे गेवलां जथुमायाव आं बाहागो लानो मोननानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। सानखांनाय फैदों, थारैनो बर' बिमानि जा हारिमु, बे हारिमुवा गुबुन हारिमुनिख्रुइबो साबसिन नामा होननाय मोनसे दुबगांनाय मोनसे फैदों। बबेखानि बे मोनसे केरेक्टारखा सुबुं माहारिनि, गावनि बिमाखौ बयबो आंगोसिन बे मान मोनो। बावनाय हाबाफारिखौ खिन्थु बे नङा जे आंनि बर' बिमाखौ आं मोजां मोनो, बर' हारिमुखौ मोजां मोनो होननानै आं गुबुननि बिमा आरो गुबुननि हारिमुखौ आं गाज्रि मोनो, बे बाथ्राबो नङा। खोब गोजोननाय मोनदों। आरो दिनैनि बे हारिमु सिबिनाय हाबाफारिया बेल' नङालासिनो हारिया जे दिनै खोब मोनसे क्रिटिकेल मोनसे समाव दिनै गसंथाफैदों, बे गसंथानायावहाय जोंनि हारिमु हान्जाफोराबो बा हारि सिबिग्रा बयनिख्रुइ आंगोसिन मोनसे हान्जायाबो बर' हारिखौ फोथांना लाखिनायनि बेलायावहाय गोख्रों माने खाम्फा महरै गसंदों। बेखौ जोङो मा होनगोन, जेब्लायबो गनायनानै लानांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि हारिखौ जोङो मान बावनायनि सिगां जौसिन बिथाखौ लांनो हानायनि खामानिखौबो जों मावनांगोन। आरो बिसेसबा बे जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि BTR सरकारा हारिमुखौ गोजौआव लांनायनि थाखाय गोबां हाबाफारि लागासिनो दङ, जायनि जाहोनाव आलायारनजों लोगोसे बयनिख्रुइ गोजामसिन बर' फिलिम, बर' खुगा मेथाइ, गोदान मेथाइ, जेसेबां गोजाम देंखोफोर दङ, मेथाइफोर दङ, बेफोरखौ दिनै जों खनसायफिननानै बेखौ आरोबाव बर' माहारिनि गेजेराव बर'फ्रा जे मोनसे समनि मिथिंगाजों सोमोन्दो थानाय समायना रमायना सोदोबथि गोनां देंखोमु दङ, बेखौ जों फोरमायनानै होफिननो नागिरदों। ओरैनोथ' जोङो दुलाराय बर' फरायसा आरो बर'नि सिनस्रि होननानै मिथिनाय साहित्य सभाखौबो बे बेलायावहाय जोङो हेव मानिनो हाया, मानोना बे मोननै हान्जायाबो बर' हारिखौ बोखांनायनि बेलायाव गोबां भुमिका होदों बा मा होनगोन दैदेनदों बा सिगां फारि लागासिनो दङ। बेनि अनगायैबो बर'नि गेजेराव गोबांथार मा होनो ससियेल अर्गानाइजेसन बा कमिउनिटि वाइज डेभेलपमेन्ट नोजोरजों साननानै दाजानाय गोबां आफादफोर दङ। मोनफ्रोमबो आफादानो बेवहाय बिहोमा दङ। अब्लाबो आं सानो हारिमु सिबिनायावहाय हारिमुखौ जौगाहोनायनि बेलायावहाय बे आर्टिस्ट एस'सियेसन बा जोंनि हारिमु आफादफोरा बांसिन बिहोमा दङ होननानै आं सानो।